दानिया जोंनि दानिया दोंसे मेथाइ मोसासिगोन एसेयावनो जोंनिनो बिनानावखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय आंनि लोगोफोरखौ फैदों बिसोरखौबो आं मोसानो लाफादों बैसागु रंजानो होननानै फैदों गसाइगावआव नोंसोर रंजानो गोसो दंना गैया खालि बेजोंनो रंजाबाय ओरै साइडआव हरो बे साइडजोंसो रंजाजोब्बाय ओरै साइडजों रंजायाखै जिखिजाया गैया आङो बैसागुनि गासिखौबो बेयाव नुजाफैनो हानाय बिथांमोनखौहाय बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय हेपि बैसागु दे आं मोसानोसै दे मोसायैया बिराद गोबाव जाबाय खिन्थु जानजियाबो देबाबो जानो हागौ आं मोसानोसै दे थेंक इउ हे गसाइगाव पूजा बेसाजिङा जोंनिनो सासे नङा होमबा जोंनि जायगानिनो जोंहा गोग्गाखाथाव नंगौना नङा दे दा बेनिखायनो बयबो खेबसेखौ बाराखौनो रायजोबो थेंक इउ भेरि माच like